kaisa wansuknani bichai जों जखन बुमा जों जखन बुफाङो जों जखन बुसाङो अ बुसानि दायित्व बुमा बुफानि बुबाग्रा बाहायखायनो चंगो जे बिनि प्रजारक जे अति प्रासारक अब जतन बिनि बुसा बुतै हिनि वानसुगो जों जदि बुसानो একটা কিছু খ্লাই দি মায়া হংকাই वानसुगै नायदे खाजाने माफाते ताखु बुकुकजों যারা বুমাংনাই বুফাংনাই वानसुगै नायदे जों जदि बुसाना একটা কিছু খ্লাই কালাংমাই হংকাই बुसा उलता मुंगनाय बुसा बुने गुदा गरे गरे दुआर दुआर काम नायटुकनाय बुसाना একটা কিছু খ্লাইমাই হংকাই बुसाना একটা কিছু খ্লাই কালাংমাই হংকাই अ बुसा तिलक तुयनाय भिक्षा बिरि जानानै आरम्भ खायनाय आबुनि बागने बुबाग्रा वानसुगो तिनि अति प्रसारकनो একটা কিছু खाय कालांनानै बागैनाय तिनि अजागा सकपायजाक नरक जतनो सायमानो बुबाग्रानो बुमाहायकै कग्रि उइनाय बुमा बुबाग्रानो लाचिस मालाचि मासिंसा खलायका बुबाग्रानो इंटरलिक्युटर चंगैनाय बुबाग्रानो कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन रनानै हिनिनाय अमाहायकाय पर्यन्त 3 दिन माथाय रिनाय हिनिनाय अमाहायकाय कक सामानि आफ्रो बुबाग्रा बिसास जावै पयतो जावै जतननो साका तिप्रा सारकनो आउ ताबले मानसिनाय 3 दिन माथाय कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन हिनि सामानि आफ्रो बुबाग्रानो बुइ अनेक अनेक कक सालायका बिको बिनि 3 दिन बुको बिनि कन्स्टिट्यूशनल सिलेक्शन बुको इंटरलिक्युटर हिनिनाय बुबाग्रानो कक साका आसुबाय थागियाको तेबो तेबो बुबाग्रानो अमाहायकाय कक रेखा रिनाय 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 हिनि मान अमाहायकाय कक साका तांगै रिनाय रिनाय हिनि अबहायकाय तं साइदमान जों अति प्रासा बसं ओ 186 नामा राजानि वंशधरक ओ हाचिनि हा हिम्पानो चिनि थानि शासन क्षमता करिखा राजनैतिक अधिकार चिनि थानि कमाय थांगा जों सायमानो मेजॉरिटी मास बी ग्रांटेड जे मेजॉरिटी बिन कग्न नांगौ जे मेजॉरिटी बन सरकार चालगो बन मुख्यमंत्री आबुनि बागैनो ओ राज्य नीति प्रसारक आंचलिक दल खायनानै नांगौ आंचलिक दल कोनो दिना खायगला कामन आंचलिक दल केबो खायनानै नांगया तामनि हिंगांगाय जे राज्यनि बुसा बिनि थानि अधिकार तंखाय जे राज्यनि बरक बिनि थानि अधिकार तंखाय बिनि थानि शासन क्षमता तंखाय कोनो दिन फानो और आंचलिक खायनानै नांगला खामन कोनो दिन फानो और शिड्यूलनि बागै दाबि खालायगला खामन कोनो दिन फानो भाषानि बागै दाबि खालायगला खामन फियाबा ओ तिप्रा सारक ओ हानि बुसारक ओ हानि इन्डिजिनास हिन तंनायरक बुसुक कपाल हामियानायदि जोंखाय भाषानो तुयसे जों और आंदोलन मा खालायसिनाय अधिकारनो तुय आंदोलन मा खालायसिनाय अब बमाहाय तिप्रा सा अब बमाहाय चिने हा जों आरो आपनि बागिनो तेने बुबाग्रा दुख नांगैनाय ओ स्टेप नाहारो नंनि बागै जायै थिनाय ना कायजा खाबु बाग्रा ना बिलनि हेल्थ ना वानसुका कायजा ना वानसुकलिया हेल्थ ना वानसुकलिया ताबुंका आमरण अनुसन तंखा जायावै नंनि बागै थिनाय नंनि बागै थिमानो आं जायावै हिनाय तिनि बुबाग्रा अरा जुगो फियाबा अब बेलायखाय ककतर कोनो दिन फानो माहाय बुबाग्रा हा बुबाग्रा अमाहायकाय जायावै आजुगियाखो बिनि प्रजारकनि बागै फुनुगै रेखाचिनि बुबाग्रा 186 नम्बर तागबो कथां दंखौ अति प्रासारक तागबो कथां दंखौ बुबाग्रानो लगिरि दङो नों खरकसा खुरुकजो लगिरिया फानो बुबाग्रानो मुकुटहीन राजा हिनि साय दंफानो चिनि बागैले महाराजा चिनि बागैले मुकुट गोनां राजा जों बन राजा हिनि मानिवो आबुनि बागैनो तिनि बुबाग्रा सावो अरक कसा कख्रां हिनै करै अति प्रासारक अप्रजारक फाइबायदि हिनाय और रिंग मानि खाजानि माफाते ताखुबु गकसं तारपरे बरवो कक थाइसा थाइनै बरग र कक सावो बुबाग्रानि उकुलगो सानाय बरक साइ तंथन बब सुद्रकनाय एक समय सुद्रकनानि जरा मारिनाय केबो फानो तिनि आं अबनो सानानि मुसुंगो बुबाग्रा ततासिं कक साइ थांका
bubagra kok sai thangpurno tini oro wana masingsa omahai ingkha omahai andolon nugia kho omahai andolono Delhi ni phun omahai kai phayako khaika jeng ancholik dol onek andolon khlaika rasta ruko khlaika piaba omahai khlaiai o onusan অবস্থায় চলাকালীন দিল্লি নি খবর ফাইছক ফাইকা পিয়াবা বড় বওয়ানা লাইজাক পিয়াবা বড় ওয়ানা লাইজাক বরক যে চিং কনস্টিটিউশনাল সলিউশন নাই মানে বরক যে ঠকো গই কসারে তরি মানে আর বুসুতং হাইকাই তাইলে তরি মাংলা খা তরি নানি থাঙ্কা হাঙ্কাই বংনি গভর্নমেন্ট বগন বংনি গভর্নমেন্ট বাই থাংনাই তাঙ্গै বাই থানাই সাইজামান 32 তারো 32 ता तीन गवर्नमेंट चालू गई तंगो और भरम गनक शुक्लाचरण नुआतिया और आईपीएफ ती बाई बीजेपी एलायंस खलाई जाक फियाबा शुक्ला नुआतिया साबो बंखाव हानिति प्रसा बंखा राजवंशी विकास दे बर्मा साबो रामपद जमातिया साबो और वो प्रमोद रियांग साबो सानानि थांकाय कक बरक कक सानाय रो बरगति प्रासा बरक बुदा खा नांगे अंखरै थानो सरकार दा बाई थानो और तामनि हिमालय और जे बाबे प्रजा रो खा नांगे फैका बरक जे सिक पानो तिप्रा मथा जे सिक पानो बुबाग्रान हामिया चाया सातन अब पाब्लिक रो बरनो कुनु दिन माफ खलाइगला आ जागा थां छगुइनाय आ समयनो बरक रिजेक्टनेशन मारनाय आ जागा सगुइ माने बागैनो तिनी अरो बुबाग्रानो रिंगनानि बाध्य अंखा खाजानि माफाते ताको बुकुकसन बुबाग्रा जदि अरो चाया ओइ तंग हांकाय एक दिन या 2 दिन या 3 दिन या तंगै जदि बुबाग्राने साक सरी चाया अंगै थांकाय ओ बररो कोनो दिन माफ रेगला कृपा राज्य कापि ओइ थानाय हर चंगै थांनाय आबो बकाइसा दाल सावान चुक माने तंगो आबनि बागैनो तो तिनी 1 घंटा 1.5 घंटा वनो बुबाग्रानो कल माखलाइका खाजानि माफाते ताको बुकुकजों बुबाग्रानो रंनो अमन साइकलांगो ओ दायसनो यु डग मुरगै तंनाय नरक हंकाइबा थांगै मानो बुबाग्रा फाइनाय तैविसा ब जे पेट खाली थांमानि ब बुकचा याग बुकचा थांमानि ब याग बुकचा कि फिल फाइगलाक यागो तुवैनो फाइनाय बह बुकचा फाइनाय अरनो फाइए बिनो अनुसनो सुबायनाय हिनि साइकलाङै थांगौ बे ब फाइका हंगाय बनते हे साकला एरिनाय आव जों जे डिमान्ड खायमानि जिन कन्स्टिट्यूशनल सलिउशन जों सानै तंमानि मानखा हिनैनाय नरंनो ताइसा जदि रिंखांगाय नरका शावर फायै बुबाग्रा अनुसन सुबायनाय अमाहायके बुबाग्रा साइकलांमानि नरं जतन खानाय तंगो वानानानि कक्रै जों अ हावा तंगै फानो जिने हा हिमपानो जों अमाहायके दापे आन्दोलन खायमा थांनाय तामंगा जों आन्दोलन छारा किच्छु करे जिने बागै जों आन्दोलन छारा जिने मानथाय सकथाय जों केबो याफारे रिलिया तिनी खाजानि माफाते ताको बुकुकजों बारा कक सानाय उक्लोगो गिला तंगो पियाबा अब